खुलुमबाय दिनै 8 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान बा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयारबो खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो बिटिआर सरकारा मानव सेवा बिथांखि आइजो आरो गथ'सा जौगाखां बिफाननि हेफाजाबजों देहायारि जेंना गोनां PWDS सुबुंफोरनो ई-रिक्शा एबा बेटारि रिक्शा राननानै होदों जेराव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे समाज अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा फोरमायथिदों दि गरिब दुखुथिया सुबुंफोर जायफ्रा देहायारि जेंना गोनां बिथांमोननो बोसोरफ्रोमबो बेटारि रिक्शा राननानै होनाय जायो बोसोरफ्रोमबो 100नो बे मुलाम्फाखौ होनाय जायो बे लेखायै मैया चिरां आरो क'क्राझाराव बेटारि रिक्शाखौ होनायखौ जागायजेनबाय आरो गिबियाव 24 सुबुंफोरनो बे मुलाम्फाखौ होनानै बेटारि रिक्शा राननाय हाबाफारिखौ जागायजेनबाय आरो आद्रा थानाय बिथांमोननोबो थाबैनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों 100नो बेटारि रिक्शा होनायनि अनगायैबो 200नोबो 50,000 राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों जाहाथे देहायारि जेंना गोनां सुबुंफोराबो गाव गावनि सायाव फोथायनाय फैयो बेजों लोगोसे बिथांमोनखौ मान होनो आरो अननाय होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय दुखुथिया न'खरनि जाय देहायारि जेंना गोनां बिथांमोननो बे अनसुंथाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों थारैनो जोंनि समाजाव मा जामारदों मोखां बिजाब बेखेवबानो फ्राय सानफ्रोमबो न'खर गारनानै खारनायनि खौरां मोननाय जायो सेंग्रा सिख्ला दोनखारनायनिख्रुइ बांसिन दोनखारनो हमदों हाबा जाखानाय आइजोफोरा सोरनि बिसिया सोरनि फिसायखौ मोजां मोनदों बेनि जेबो सिमा गैया गाव गावनि हारिनि गेजेरावनो दोनखारलायनायनि अनगायैबो गुबुन हारिनि हौवाजोंबो खारनायखौ सम सम खोनानो मोनबोदों बिनिनो बिदिन्थि सासे बर' आइजोआ मुस्लिम हौवाजों दोनखारलांबाय फिसा सानैनि बिमा प्रेमिका बर'आ गावनि मोजां मोननाय मुस्लिम हौवाजों दोनखारलांनायनि खौरां मोननाय जादों खौरांनि बायदिब्ला प्रेमिका बर'आ सनितपुर जिल्लानि राङापारा ओनसोलनि सिङाव थानाय दपदपि गामिनि थागिबि आरो फिसायनि मुङा माधव बर' नाथाय प्रेमिका बर'आ गावनि फिसा सानैजों लोगोसे गावनि फिसाय माधव बर'खौ एंगारनानै धुबुरी जिल्लानि इमामुल हकजों दोनखारलांनायनि खौरां मोननाय जादों बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोबा 8822765053 बे नाम्बाराव कल हरनानै न'खरनि सुबुंफोरनो मिथिहरनो थाखाय खावलायहरदों माधव बर'नि बिसि प्रेमिका बर'आ गुबुन हौवाजों दोनखारलांनायनि अनगायैबो महिराम ब्रह्मनि बिसियाबो गोमानानै दङ क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बरसितजरा गामिनि महिम ब्रह्मनि अनजालि बिसि उषा ब्रह्मआबो गोमानानै दं थांनाय 8 मार्चआवनो न'आव आलासि जानो होनानै ओंखारलांदोंमोन नाथाय दिनैसिम गिदिंबोफिनाखै बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा 7801009651 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो थाखाय खावलायहरदों परिबर्तननि खोथा बुंनानै सोरखाराव फैनाय आरो जाख्ल'नायनि हेंथा खोथा बुंनानै सोरखाराव फैनाय प्रमद बर'नि UPPL सोरखाराव PMAY बिथांखिनि रां जाख्ल'नाया जाफ्लेबाय थानाय जाथाय जानानै फैबाय अदालगुरिनि 4 नं भुटियासों गामियाव रायजो राजाफ्रा जाख्ल'नायनि अजद होदों आइजोफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थिकादारफोरा बिथांखिनि गेजेरजों मोननाय रांनि बांसिनखौनो मुलाम्फायारिफोरनिफ्राय लानानै थांदों PMAY बिथांखिनि गेजेरजों न' लुनो थाखाय सौफैनाय रांखौ थिकादारफोरा बख'होनानै गावसोरनो लानानै थांजोबदों खालि थांलाय फैलाय खरसानि थाखाय 200-300 रांल' हरो होननानै फोरमायथिदों PMAYनि अनगायैबो जब कार्डनि बेलायावबो जाख्ल'नायनि अजद आइजोफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला खायसेया जब कार्डनि गेजेरजों रांखौ मोननो हायाखै आरो खायसेनि रांखौ गुबुननि एकाउन्टआव सोनानै होदों जायनि थाखाय मुलाम्फायारिफोरा रांखौ मोननो हायाखै आरो बेबायदि जानाया गामियाव सासे सानैनियाल' नङा 20-25नि न'खरा मोननो गोनांनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आइजोफोरा NDFBनि दैदेनगिरिफोरनिसिम मोनसे सोंथि गेदेर गोलाव जालांनायनि उनाव फिसा फिसा सुबुंफोरखौ बावलाङो नामा NDFBनि केडारफोरखौ आफादनि दैदेनगिरिफोरा नायफिनाबा सोर नायफिनगोन NDFBआव थानानै गोबां खामानि मावनायनि उनाव खेबथाम जोबथेसालियाव थानांनाय बेन्थि इसवारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जालांबाय नाथाय रावबो खौरां लाफायाखै NDFBनि दैदेनगिरिफोरा धिगियाजुलि दलहापारा गामिनि बेन्थि इसवारि आरो बिथांनि बिफाया NDFBआव थानानै हारिनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन नाथाय दुखुनांथाव गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै बेन्थि इसवारिया थांनाय 5 एप्रिलावनो रुंसारि जालांबाय बिथांनि न'खराव थांनानै खौरां लाहैदों बिश्वनाथ जिल्ला एक्स NDFBआ
बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला बेन्टी ईश्वरी आरो बिथांनि बिफा शामिल ईश्वरीया एनडिपिआव थानानै हारिनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन जायनि थाखाय बिथाङाबो अबथिरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बिफा थैखांनायनि उनाव न'आव जिरायनानै थायाखैमोन बेन्टी ईश्वरीयाबो। हारिखौ सिबिनो थाखाय गावनि नखरनि फारसे सानालासे गावनि फिसायखौ एंगारनानै एनडिपिआव हाबफैदोंमोन बेन्टी ईश्वरीया। आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन जायनि थाखाय खेबथाम जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन आरो एनडिपिआव थानानैनो गावनि फिसा सानैखौबो फोरोंथाइ होबोदोंमोन बिथाङा। नाथाय बिथाङा दा गोब्राब लोमजानानै रुंसारि जालांबाय। दुखुनि बाथ्रा, बिथाङा जेब्ला गोब्राब लोमजादोंमोन अब्ला एनडिपिनि दैदेनगिरिफोरनो मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय रावबो खौरां लाफायाखै आरो थाइसेबो अनसुंथाइबो हराखै। गुबुन हारिनियासो एसे एनै अनसुंथाइ हरदों होननानै फोरमायथिदों बिश्वनाथ जिल्ला एक्स एनडिपिआ। जायनाखि रुंसारि बेन्टी ईश्वरीया बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै खामानि मावबोदोंमोन, बेनिखायनो बिथाङा नखरनि थाखाय जेबो खालामनानै दोननो हायाखै। बेनिखायनो बिथांनि सानै फिसानि फरायनायनि थाखाय बिटिआर सोरखार आरो एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखाय खावलायहरदों बिश्वनाथ जिल्ला एक्स एनडिपिआ। दिपेन बर'आ सोर? आंखौ हुमखि होनो। सोर दिपेन बर' आरो बबे जायगानि? आं बेबायदि मानसिखौ सिनाया। बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारिया। एबसुनि सायाव माखासे खोथा बुंनायखौ लानानै दिपेन बर'आ फिनजाथाय होनायनि सायाव हाग्रामा महिलारियाबो बेबायदि फिननायखौ होदों। मख'नो गोनांदि उदालगुरिनि कलायगावआव बिपिएफ दोलोआ सुबुं सांग्रांथि मेल खुंदों, जेराव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै इउपिपिएलनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो एबसुनि सायाव गाग्लोबनायखौबो एंगाराखै। हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि एबसुआ सिगांनिफ्रायनो राजखान्थि दोलोनि आखुथाय खालामबोदों आरो बेयो दिनैनि खोथा नङा, गोबां बोसोरनिफ्रायनो राजखान्थि दोलोनि आखुथाय खालामबोदों। एबसुआ जोंनि बर' हारिनि फरायसा आफादबाबो फरायसा आफाद हिसाबै खामानि मावनो हायाखै। एबसुआनो इउपिपिएल आरो इउपिपिएलआनो एबसु, जेबो फारागथि गैया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि दिनैनि सानाव एबसुआ बिटिसिखौ सालायगासिनो दं। इउपिपिएलआ मुंनि थाखायल' राजखान्थि हान्जा। दिनैनि सानाव माबा खामानि जायोबा एबसुआ गुबै फाव लायो होननानैबो अजद होयो हाग्रामा महिलारिया। एबसुनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो जाख्ल'नायनि अजद होनानैबो प्रमद बर'नि सायावबो गाग्लोबदों हाग्रामा महिलारिया। बिथाङा बुंथिदों दि श्रीरामपुराव प्रमद बर'आ गावनि पकेटखौ गुदुं खालामगासिनो, सानफ्रोमबो 30निफ्राय 40 लाख रां खामायगासिनो थानायखौ खौरां मोन्दों होननानैबो अजद होयो हाग्रामा महिलारिया। मणिपुर टुरिजम डिपार्टमेन्ट VLCC आरो ट्रेन्डजों खुंजानाय फेमिना मिस इन्डिया 2023 नि ग्रेन्ड फिनालिया मणिपुराव जानो थांगासिनो दङ। मणिपुरनि इम्फालाव 59थि फेमिना मिस इन्डिया 2023 नि ग्रेन्ड फिनालिया जागोन। इम्फालनि कुमान लाम्पाक इन्डर स्टेडियामाव खुंजागोन फेमिना मिस इन्डिया 2023 नि ग्रेन्ड फिनालिया। बेनि थाखाय 30 बादायारिफोरा सौफैखाबाय। बादायारिफोरा जेब्ला इम्फाल इन्टारनेशनेल एयारपर्टआव सौफैदों अब्ला गोबां आफादनि सोद्रोमाफोरा बिथांमोनखौ बरायहैदों, गुबैयै वमेन अर्गानाइजेसना बरायहैदों। मख'नो गोनांदि सा सानजा भारतआवनो फेमिना मिस इन्डियानि ग्रेन्ड फिनालिखौ खुंनाया बेयो गिबि खेब। नोंथांनाबो माब्लाबाफोर एटिएम गोमादों नामा? जुदि गोमादों अब्ला पुलिस थानायाव मोननो हागौ नोंथांनि गोमानाय एटिएमखौ। मानोना आसाम पुलिसआ गं 386 खावनाय एटिएमखौ हमनो हादों। 4 सुबुंजों लोगोसे खावनाय 386 एटिएम कार्ड हमनो हादों मरिगाव पुलिसआ। मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै मरिगावनि माखासे ओनसोलफोराव नाका चेकिं खालामदोंमोन, जेराव गंसे साखा खब्रै गारिखौ हमनो हानायजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों आरो सेन्ट्रेल बेंक अफ इन्डियानि गं 386 एटिएम कार्डजों लोगोसे 40,925 रां, गंबा मबाइल, गंनै केलकुलेटर आरो माखासे फोरमान बिलाइफोरखौ हमनो हादों। सोंनाय फिननायनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला 4 दुथांफोरा गुबुननि एटिएम कार्डजों रां दिहुननानैल' ओंखारबोदोंमोन। बेयावनो पुलिसनि जेयाव नांनो गोनां जादों। हमजानाय 4नि मादाव मुंफोरा फारियै मासुद आहमेद, मुबारक हुसैन, साद्दाम हुसैन आरो तास्किर आहमेद। हादोराव कभिड-19 नि गोसारनाया हरखाबै बांदों। मैया सानसेयावनो 6,050 पजिटिभ केस मोन्दों आरो बिनि सानसे सिगां 5,335 मोननाय जादोंमोन। हादोराव हरखाब कभिड-19 नि गोसारनाया बांनायखौ लानानै इउनियन हेल्थ मिनिस्टार डक्टर मनसुख मान्डाविया बिथाङा गासैबो रायजोनि आरो इउनियन टेरिटरिफोरनि सावस्रि बिफाननि मन्थ्रिफोरजों सावरायलायदों। कभिड-19 जों जुजिनो थाखाय थाग-थियारि जानायनि सायावनो सावरायदों बिथांमोनहा। इउनियन हेल्थ मिनिस्टार डक्टर मनसुख मान्डाविया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला कभिड-19 जों जुजिनो थाखाय हादरा थाग-थियारि आरो आइसिइउ बेड, अक्सिजेन साप्लाइ आरो गुबुन गुबुन कभिड-19 नि थाखाय जि थाग-थियारि जानांगौ बेफोरनि सायावनो बेसेबां थाग-थियारि बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों।
मख'नो गोनांदि गासै भारतआव दासिम एक्टिभ केसआ 28,303 आरो बावैसो सिगां 14 जिउ खहा जानायजों दासिम थैनायनि अनजिमाया गासै 5,30,943 जाबाय आरो दासान्दि COVID-19 पजिटिभ जानायनि रेटआ 3.39%। बे समाव केराला, दिल्ली आरो महाराष्ट्रफोराव COVID-19 नि गोसारनाया गोबां जागासिनो, बेनिखायनो बेफोर रायजोफोराव गोख्रों राहा लानो थाखाय बोसोन होबाय मिरुनि सावस्रि बिफाननि मन्थ्रिया। आरो जायफोर रायजोआव COVID-19 नि गोसारनाय गैथ'आ बेफोर रायजोखौबो थागथियारि जानानै थानो थाखाय बोसोन होबाय। मख'नो गोनांदि COVID-19 नि गोसारनायखौ लानानै सिक्किमाबो सांग्रां जाबाय। सुबुंफोर होंगो दोंगो थानाय जायगायाव मास्क गाननो थाखाय, ससियेल डिस्टेन्स लाखिनो थाखाय आरो आखाइखौ साफा दोननो थाखाय बोसोन होबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।